खुलुमबाय दिनै नोंथांमोननि गेजेरजों मोनसे बाथ्राखौ जों स्पष्ट खालामनो नागिरदों। बेनो जाबाय थांनाय 4 अक्ट'बर खालि बर'नि सासे दैदेनगिरिया आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानो गांसे लाइजाम लिरदोंमोन आरो बे लाइजामनि गेजेरजों 30 सेप्टेम्बर खालि आसाम दा रायजो राजा नोंथांमोनखौ आं मोनसे सिगांग्रो खावलायगोन दे नोंथांमोना साननो नाङा बे भिडिअखौ जे पलिटिकेलाव लांनो नाङा। आं माने निउट्रेलैसो बानायदों, हारिनि थाखाय साननानै हारिनि जानानैसो आं बे बाथ्राखौ बुंगोन आरोखि। रायजो राजा नोंथांमोन हेलौ, रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि भिडिअ फिन खेबसे बयखौबो बरायहरनाय थाबाय। दा रायजो राजा नोंथांमोना आं मा टपिकनि सायाव जे भिडिअ लाबोदों जे नोंथांमोना मोनथिखाबाय जानो हागौ थाम्बनेइलाव नायनानै। दा रायजो राजा नोंथांमोन, आं दा नैबे खोथाखौ सावरायगोन आरोखि। दा आसाम सरकारनि बिजेपि सरकार दाथ' एलायन्स सरकार जागासिनो दं। बिजेपि आरो इउपिपिएलनि गेजेराव एसे दान्थे बिदान्थे जादों आरोखि। दा जाहोना मानि थाखाय जादों दा आं बेखौ फोरमायनोसै आरोखि रायजो राजा नोंथांमोननो। जे नोंथांमोना सोरबा सोरबा जे मोनथिखाबाय जानो हागौ, अब्लाबो हारिनि थाखाय बियो बिराद गोनां आरोखि। जोंनि बर' हारिनि थाखाय बिराद गोनां आरोखि बे खामानि आरोखि। दा रायजो राजा नोंथांमोन, बावैसो सिगां बिस्वजित दैमारि साराहाय फेसबुकाव मोनसे पस्ट होदोंमोन। जे बे पस्टआव जे बिस्वजित दैमारि सारा फोरमायदों दि आसाम आयेन आफाद बियाब दाफामफिननाय बायदि जेरै जिल्ला थोरोबनिफ्राय गामि थोरोबसिम गामि जौगाखां ब्लक डेभेलपमेन्टनि खामानि जे गोदानै दाफामफिननाय बे खामानिया दा आसामाव सोलिगासिनो आरोखि। आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफ्राव सोलिगासिनो दं। आरो बियो मोनसे खोथा फोरमायदों, जोंनि बिटिसिआव दा बिटिआरआवहायबो गामि जौगाखां ब्लक डेभेलपमेन्टनि खामानिया जादों ना जायाखै बिनि फारसे बिथाङा जेबो नटिफिकेसन मोनाखै, अफिसियेल नटिसबो मोनाखै। जे बिथाङा बे खामानिनि सासे सोद्रोमा हिसाबै दंमोन आरोखि, बेखौ बिथाङा खावलायदों। दा बिथाङा बुंदों उदालगुरि जिल्ला बेंगिरिनिफ्रायसो बे नटिसखौ मोनदों जाहैबाय। बिथाङा मोनदों जे आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफ्राव जेरै गामि दाफामफिननाय जिल्ला थोरोबनिफ्राय गामि थोरोबसिम जे ब्लक डेभेलपमेन्टनि बे खामानिखौहाय जे आसाम सरकारानो मावगोन, बेफोरबायदि अफिसियेल नटिस मोनदों आरोखि। आरो बिथाङा जोंनि दानि बिटिसि बिटिआर सरकारनि थोरोबनिफ्राय जेबो अफिसियेल नटिफिकेसन मोनाखै। दा बेखौ लानानैसो बिथाङा बे मोनसे पस्टखौ हगारदोंमोन आरोखि। दा बिथाङा फोरमायदों दि जोंनि बिटिसिआव जे 2003 मायथाइयाव जे एकर्ड जालांबाय, बे एकर्डआ बिराद पावारफुल एकर्ड आरोखि, बिराद गिदिर एकर्ड। जेनेबा बर' हारिनि थाखाय बिराद मोजां एकर्ड। जे 5.1 क्ल'जआव जे होखानाय दं दे जोंनि भारतारि संबिजिराव जोंना जिखुनु दा 6 सिडुल मोनबाय जों 2003 मायथाइ बिटिसि एकर्डआव 6 सिडुल। बे 6 सिडुलाव जोंहा बिटिसिनि सरकारा गभर्नमेन्टआ गाव हारसिङैनो गोसोबायदि मावनो हायो आरोखि खामानिफोरखौ। जे बिथांमोना जे जिल्ला बेंगिरिनिफ्राय जे जिल्ला बेंगिरिनाव जे लाइजाम हरनांगौ, बिनिफ्राय जे अफिसियेल नटिस लानांगौ, बेफोर जेबो लानाङा आरोखि। थारैनो बिथाङा बुंबावदों दि जिल्ला बेंगिरिनो जेबो अफिसियेल नटिस हरलायलायनाङा, बिटिसिआ गाव हारसिङैनो 6 सिडुल बेहा मोनसे बड'लेण्ड खुंथाइखौ जेनेबा सालायनो अथ'रिटि दंखायो। बियाब दाफामफिननाया जोंना जाहैबाय आसामनिजों मिलाया नङा होमबा। जोंहा जाहैबाय 6 सिडुलाव जोंहा जोंनि 6 सिडुलनि जोंनि बिटिसिनि सरकारानो बेखौ बानायनांगौ आरोखि। गामि पन्सायत ब्लक डेभेलपमेन्टनि खामानिखौ जोंनि बिटिसि सरकार बिटिआर सरकारानो मावनांगौ आरोखि। दा बेयो जोंना 6 सिडुलाव जोंना बिराद पावार एन्ड फांसन दंखायो। जोंहा जाहैबाय 6 सिडुल नालाय गावनो हारसिङै मावनो हायो। जेरै साख्रि बाख्रि नङा होमबा, साख्रि बाख्रिफोरखौ जों थार्द ग्रेड 4th ग्रेडनिखौ बिटिसि सरकारानो होनो हायो गोसो जायोब्ला। आसाम सरकारनाव जेबो माबानांगौ गैया आरोखि मिरु सरकाराव।
जोंनिया 6 सिडुल नालाय दा गोसो जायोब्ला बिटिसि सरकारा थार्द ग्रेड 4th ग्रेड साख्रिखौबो होनो हायो आरोखि। दा बिथांमोनासो मानो होआखै बेखौ आं बुंनो थांला। दा रायजो राजा नोंथांमोन बेवहाय जे बिथाङा बिस्वजित दैमारि सारा बुंबावदों जे बिटिसि सरकारखौहाय बिटिसि सरकारनिफ्राय जे जिल्ला बेंगिरिनियाव जेबो नटिफिकेसन हरनाय जे नुवाखै मोनाखैनो, जे बिथाङा जेबो मोनथिया जे बिटिसि सरकारा बे गामि जिल्ला जौगाखां गामि पन्सायत बे ब्लक डेभेलपमेन्टनि खामानिखौहाय जे मावदों ना मावाखै बिथाङा जेबो मोनथिया। दा बिनि सायावसो बिथाङा मोनथियैखाय दा बिथाङा सोरनिफ्राय मोनथिदों? उदालगुरि जिल्ला बेंगिरिनिफ्रायसो मोनथिदों। दा बिनि थाखायसो दा बिथाङा पस्ट हगारदोंमोन आरोखि। जे बिथाङा पस्ट हगारनायाव जे बुंदों जे हिमन्त बिश्व शर्मानो लाइजाम हरदों आरो आसामनि गुबुन गुबुन पन्सायतनि मन्थ्रिफोरनो लाइजाम हरदों आरोखि। बे लाइजाम हरनायनि मेन थांखिया मा जाहैबाय रायजो राजा नोंथांमोन? बे लाइजाम हरनायनि मेन थांखिया जाहैबाय दे दा गामि दाफामफिननाय जिल्ला दे ब्लक डेभेलपमेन्ट जिल्लाफोरनि गुबुन गुबुन गामि धोरोमनि जिल्ला धोरोमनिफ्राय गामि धोरोमसिम ब्लक डेभेलपमेन्टनि खामानि बेफोर खामानिया जोंनि बड'लेण्डआवहाय जोंनि बिटिसिआवहाय 6 सिडुलावहाय गुबुन जिल्लाफोरनि बायदि हाबसननानै खामानि मावनाय जादों आरोखि। जोंनि बिटिसिआवहाय जे गुबुन डिस्ट्रिक्टनियाव जोंनिखौ सोसननाय बा जोंनिया गुबुन डिस्ट्रिक्टआव थांनाय दा बेफोरबायदि जादों आरोखि। दा जोंनियावथ' जोंनि बिटिसि सरकाराथ' मावदोंना मावाखै बेखौ जेबो अफिसियेल नटिसखौ जों मोनथियाखै, जों ससियेल मिडियायावबो नुवाखै, जों मोनथियाखैबो। दा नै जों बिस्वजित दैमारि सारनि मोनसे पस्टनि थाखाय जों मोनथिनो मोनलांबाय फारि फारि दा मा जागासिनो दं समस्या आरोखि। सरकारा दा मा मावगासिनो दं बेफोरखौहाय जों जेबो अफिसियेल नटिसखौ मोनथियाखैमोन। निउस मिडियाफ्रावबो जों नुवाखैमोन जे गामि धोरोमनि जिल्ला धोरोमनिफ्राय गामि धोरोमसिम जे ब्लक डेभेलपमेन्ट गामि जौगाखां खोन्दो दाफामफिननाय बेफोरनि खामानिया जे जागासिनो दं बेखौ जों जेबो मोनथियाखैमोन आरोखि। दा नै बिस्वजित दैमारि सारनिफ्राय मोनथिनो मोनबाय। बिस्वजित दैमारि सारा जे बेखौनो बुंदों जे बिथाङा बर' हारिनि जानानै बुंदों जे 6 सिडुला गावनो मोनसे अथ'रिटि मावनो हानायनि गोहो दं, जे डिसि एसपिफोरखौ ट्रेन्सफार खालामनो हानाय गोहो दं, नङा होमबा? दा गावनि गोहोजोंनो गाव मावगोन। 6 सिडुलाव जा बड'लेण्डआव बिटिसिआव जे बिटिसि सरकारानो बेखौ मावना हरनांगौ, मावगोन। दा बिटिसि सरकारनिफ्रायसो जेबो अफिसियेल नटिस मावदों ना मावाखै बेखौ जेबो मोनथियाखै आरोखि। आरो बिनि मेन पस्ट होनायनि थांखिया जाहैबाय बिथाङा जिल्ला बेंगिरिनिफ्रायसो मोनथिनो मोन्दों आरोखि। आरो मोनथिनायनि मेन खारनानो जाहैबाय जे गुबुन गुबुन जिल्लाफोराव जेरै बिया पन्सायत गामि पन्सायत ब्लक डेभेलपमेन्ट दाफामफिननाया जागासिनो दङ गामि जौगाखां खोन्दो। बे दाफामफिननायाव जोंनि बड'लेण्डनिखौबो मावफानाय जादों आरोखि। जोंनि बड'लेण्डआबो हाबसनदों आरोखि बेहाय जोंनि बिटिसि 6 सिडुलाव हाबसनदों आरोखि। दा हाबसननाया माने जोंनि 6 सिडुलनि रुल अथ'रिटि मोनथाय संबिजिरारि मोनथाय बेखौथ' सिफायनाय जाबाय नङा होमबा? दा बिनि सायाव बिथा नायनानैसो बिथाङा दा मोनसे पस्ट हगारदों आरोखि। दा रायजो राजा नोंथांमोन आसाम आयेन आफादनि बुंथिगिरिनि बादै दा जोंनिनो बिटिसि बा बिटिआरनि डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारिया फिनजाथाइ होदों आरोखि दा बिनि सायाव। दा नोंथांमोना बे गबिन्द बसुमतारिया दा मा फिनजाथाइ होदों बेखौ नोंथांमोना नायग्रोदो आरोखि। खुलुमबाय। दिनै नोंथांमोननि गेजेरजों मोनसे बाथ्राखौ जों स्पष्ट खालामनो नागिरदों। बेनो जाबाय थांनाय 4 अक्ट'बर खालि बर'नि सासे दैदेनगिरिया आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानो गांसे लाइजाम लिरदोंमोन आरो बे लाइजामनि गेजेरजों 30 सेप्तेम्बर खालि आसामनि मानब गिदिर गभर्नर बिथाङा आसामनि ब्लक डेभेलपमेन्टफोरखौ पुनर्गठन खालामनायनि जि निर्देश होदोंमोन बेखौ बिटिसिनि जितु कनस्टिटिउसनेल राइट्स बेखौ भंग खालामदों होननानै अजद दैखांदोंमोन। आरो बे
लाइजामनि गेजेरजों बिथाङा गावखौनो सिक्स सिडिउलनि सासे स्पेसियलिस्ट होननानै प्रतिष्ठा खालामनो गायसननो नाजानायखौ नुदों आरो लोगोसे बिटिसि सरकारा गावनि ओनसोलाव थानाय ब्लकफोरखौ दाखांफिननायनि रिकनस्ट्राक्ट खालामनायनि जि बेबस्था जि खामानि बेखौ मावफुङाखै दलर जिरायनानै दं होननानै बिथाङा अपवाद मोनसे होनो नागिरदों खिन्थु जों बेखौसो बुङो जे बिथां बुंनाय बायदि बिथाङा आनजाद दैखांनाय बायदि रायजो सरकारा काउन्सिल सरकारनि जिथु कन्स्टिटिउसन राइट्स बेखौ कुनुदिन भायलेट खालामाखै बरन्स रायजो सरकार आरो काउन्सिल सरकार मोननैजों बुजा थानाय खामानि मावलांगासिनो दं आरो जेब्लानो जोंनि काउन्सिल सरकारा आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ लोगो मोनो रायलायो अब्लानो बिथाङा बिथोन होयोमोन काउन्सिल सरकारखौ जे नोंथांमोनहा काउन्सिल सिङाव थानाय ब्लक जि रिअर्गेनाइजेसन बेखौ नोंथांमोनहा खामानिखौ मावफुंनांगौ बेनिखाय बै दैदेनगिरिया बुंनाय बायदि अजद दैखांनाय बायदि रायजो सरकारा काउन्सिल सरकारनि कन्स्टिटिउसन राइटखौ भायलेट खालामाखै बिथाङा बेबायदि अजद दैखांनायनि गेजेरजों काउन्सिल सरकार आरो रायजो सरकारनि गेजेराव मोनसे गोरोन्थि सानलायनाय मिसआन्डारस्टेन्डिं क्रिएट खालामनो नागिरनाय बेखौ नुहुरदों आरो लोगोसे बेखौबो बिथाङा बुंनो नाजादों जे गावल'सो काउन्सिलनि सोमोन्दै सिन्था खालामो आरो काउन्सिल सरकारा जेबो खामानि मावखै दलर जनायनिफ्राय जेबो मिथिया बेबायदि गावनि सांग्रांथि गावनि गोरोन्थिखौ फोरमान खालामनो नागिरदों आरो बिथांनि बे नाजानायखौ जों सोंखारियो मानोना बिथाङा अजद दैखांनाय बायदि काउन्सिल सरकार आरो माबाया रायजो सरकार काउन्सिल सरकारनि मोन्थायखौ कुनुदिन खरबा खालामाखै आरो खालामनायबो नङा आरो काउन्सिल सरकाराबो बिथां अपबाद होनाय बायदि बिथाङा अजद दैखांनाय बायदि दलर जिरायनानै थायाखै जों काउन्सिल सरकारा 3 सेप्तेम्बर खालिनिफ्रायनो DRDनि गेजेरजों ब्लकफोरनि पुनर गठनखौ रिअर्गेनाइजेसनखौ जागायदों आरो 30 सेप्तेम्बर खालि जा मानगोनां आसामनि गभर्नरा मोनसे डिरेक्सन होनानै SOPD बे PTC काउन्सिल सिङाव थानाय ब्लकफोरखौ दाथायफिननो थाखाय मोनसे SOP दाना होदों आरो बे SOPनि होननाय बायदि काउन्सिल सरकारा बे खामानिखौ मावगासिनो दं बेनिखायनो जों काउन्सिल सरकार दिनै जिरायनानै थायाखै उन्दुनानैबो थायाखै गावनि दायित्वखौ पालन खालामगासिनो दं आरो बिथाङा लाइजाम हरनायनि सिगाङावनो जों काउन्सिल सरकारा BTC ओनसोलनि ब्लक दाथायफिननायनि रिअर्गेनाइजेसननि खामानिखौ मावगासिनो दं बेनिखायनो अजद दैखांनाय बर' दैदेनगिरिनि आसामनि गिबि मन्थ्रिनि लाइजाम हरनायनि गेजेरजों जि मोनसे गाज्रि बारहावा सोमजिहोनो नागिरदों बेखौ जों सोंखारियो आरो रायजो राजाखौ खावलायो जे बेबायदि गावखौनो जोबोद काउन्सिलनि स्पेसियलिस्ट हिसाबै फसंनो नाजानाय बिथांनि बे नाजानायजों रायजोफ्रा जाहाथे दैदेनजाया आरो जों रायजोफ्रा काउन्सिलनि जि मोन्थायखौ मोजां बुजिनानै बिथांजों दैदेनजायालासिनो जोंनि स्थितियाव जाहाथे थिग थायो बेखौनो खावलायनाय जों खावलायदों रायजोफ्रा जाहाथे बिथांजों बिथांनि जि गोरोन्थि सावगारि दिन्थिनो नागिरदों बेखौ जाहाथे फोथाया मानोना जों काउन्सिल सरकारा कुनुदिन गावनि दायित्वखौ मावालाफानो थायाखै गावनि दायित्वखौ पालन खालामालासिनो थायाखै आरो स्टेट सरकारबो रायजो सरकाराबो कुनुदिन जोंनि सायाव काउन्सिल सरकारनि सायाव जाबसिननो होनो नागिराखै आरो काउन्सिल सरकारनि जि मोन्थाय बेखौ हेंथा होनो नागिराखै मानोना जों अरायबो बुजा थानाय खामानि मावदों चिफ मिनिस्टार अरायबो पजिटिभ दृष्टिभंगिजों पजिटिभ नोजोरजों BTC काउन्सिलखौ सालायलांनो थाखाय बिसोन होबाय थादों आरो होलांबाय थादों बिथां जिहेतु काउन्सिलाव आं PNRD डिपार्टमेन्टखौ नायदों आरो जों PNRD डिपार्टमेन्टआवनो बे ब्लकनि बाथ्राया फैयो खिन्थु जों माबा हिसाबै जों इटिमेटिभखौ स्टार्ट खालामबाय बिथाङा लिरनायनि सिगांनो खामानिखौ जों स्टार्ट खालामबाय आरो दा सोलिगासिनो जोंहा बे
माखौ ब्लक रिअर्गनाइजेसननि खामानि सोलिगासिनो दं इतिमধ্যে जों गार्जेन मिनिस्टार बेनिफ्राय एमएलएफोर आरो डिपार्टमेन्ट सेक्रेटारि बायदिसिना मोनसे कमिटि दाबाय आरो बे कमिटिनि गेजेरजों जों खामानिखौ मावगासिनो बिथाङा लाइजाम हरनायनि सिगाङावनो जों खामानिखौ स्टार्ट खालामदों बेनिखायनो बिथाङा लिरनाय लाइजामा जेबो मुल्य गैया दा रायजो राजा नोंथांमोन दा गबिन्द बसुमतारी सारा थोंजोङै जे फिनजाथाय होबाय दा बिनि सायाव आरोबाव दा बे पस्टआव बुंदों जे बिथाङा जेबो मिन्थिया बिटिसिआव बे खामानिया जादों ना जायाखै मावदों ना मावाखै बिथांमोना नटिफिकेसन हरनांगौ जे बिथाङा बुंदों जे आसाम केबिनेटनिफ्राय दानानै हरखानाय जे आसाम आयेन आफादनि जे सोद्रोमाफोरखौनो बे कमिटियाव जे बेखौ मावनो जाबाय बिथोन होखानाय जेनेबा बिथोन हरदों आसाम केबिनेटनिफ्रायनो दा बेखौ बिथाङा फोरमायदों आरोखि दा मेन खोथाया बेसो आरोखि दा गुबुन गुबुन जिल्लाफोराव जे आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव जेरै मावदों खामानिया बे मावनाया जोंनि बड'लेण्डनि संबिजिराव मोनथाय मोनखानायनि थाखाय बे मोनथायखौ सिफायनाय बायदि जादों आरोखि बिसिनि खामानि मावनाया दा बिथाङा बेखौसो फोरमायदों दे बिथांमोनासो आसाम सरकारासो मावदों नामा दा बिथाङा बेखौ सानदों आरोखि दा साननानै बेबायदि पस्ट हगारदोंमोन आरोखि आसाम सरकारासो मावनो लादों नामा थांखिखौ दा बिथाङाबो बर' जानानै बर' हारिनि जे मोनथाय जे बर' हारिनि दा जोंहा 6 सिडुल बिराद पावार गोनांखा जोंहा 6 सिडुलाव दा बिनि रुलफोरखौ सिफायनाय मोनथायफोरखौ सिफायनाय जागोन आरोखि बे खामानिया दा बेखौ साननानैसो बिथाङा पस्ट हगारदों आरोखि दा बिथाङा फुरा क्लियारिफिकेसन होदों आरोखि पस्टआवहाय दा रायजो राजा नोंथांमोना साननानै नायदो दा बे खामानिखौ जों रायजो राजाफ्रा रावबो मोनथियाखै नङा होमबा जों दा नै बिश्व दैमारि सारनिफ्राय मोनथिबाय आरो आसाम केबिनेटआ दाना हरनाय मोनसे कमिटि दा बेसो मावसिगौमोन आरोखि जोंनि बे बिटिआर ओनसोलाव जौगाखां खोन्दो दानायखौ बेसो मावगौमोन आरोखि दा मावोब्लाथ' जोंनि 6 सिडुलनि आयेनफोरखौ 5.1 क्लसाव थानाय दफाफोरखौ जे सिफायनाय जागोन बेथ' बिराद गिदिर गोहोम खोख्लैबाय खैफोद बर' हारिनि थाखाय दा बेखौ बिथा खालामनानैसो बिश्व दैमारि साराबो पस्ट हगारदोंमोन आरोखि रायजोफोर दा आं बेखौसो बुंगोन जे बेहाय रावनिबो गोरोन्थि गैया बिश्व दैमारि सारनिबो गोरोन्थि गैया गोरोन्थिया जाहैबाय एसे दङ जाय जोंनि बिटिआर सरकारना एसे गोरोन्थि दङ बिश्व दैमारि सारा बुंबावदों आरोखि आसामनि गभर्नरनो जेबो खौरां दैथायहरनांगौनि गोनांथि गैया जाहैदों जिल्ला बेंगिरिफोरनो जेबो खौरां दैथायहरनांगौ जेबो गोनांथि गैया माने बिटिआर सरकारखौ बुंदों आरोखि दा बिटिआर सरकारा जेबो खौरां लानांगौ बिटिआर सरकारा गावनो गोसोबायदि मावनो हायो आरो बिटिआर सरकारा खामानि मावनाय माने अट'मेटिकेलि जिल्ला बेंगिरिनि पारमिसन लानाय जिल्ला गभर्नरनि रुल रेगुलेसन मावनाय बेबायदि खामानि जाहैखायो आरोखि अट'मेटिकेलि बिदि जाहैखायो होननानै दा बिश्व दैमारि सारा पस्टनि गेजेरजों बेखौ बुंबावदों दा गबिन्द सारा बुंदोंमोन जे गभर्नरनो लाइजाम दैथायहरखादों मादों दा बिनि सायावसो बुंदोंमोन आरोखि थारैनो रायजो राजा नोंथांमोन जोंनि मोनखानाय गोहो जोंनि 6 सिडुलनि पावार एन्ड फांसन जों बेफोरखौ सिफायनो साना जोंना बड'लेण्डआव जोंनि बिटिसिआव बा बिटिआरआवहाय 6 सिडुल जोंहा गावनो हारसिङै खुंथायारि गोहो दं अथ'रिटि दङ सालायनो गोहो दङ डिसि एसपि ट्रेन्सफार खालामनाय थार्ड ग्रेड 4th ग्रेड साख्रि होनाय बेहा गावनो गोहो दं आरोखि जोंना बिटिसिआनो दा बिटिसिआनो बेखौ गावनो मावनांगोन आरोखि दा बिटिसिआ मावोब्ला बेखौ आसाम केबिनेटनो जा आसाम सरकारनो लाइजाम हरनांगौ नटिफिकेसन हरनांगौ दा बेखौसो बुंदों आरोखि दा बिश्व दैमारि साराबो दा बिथाङा जेबो खबर मोनाखैमोन आरोखि सिगां बिथाङा सोरनिफ्राय खबर हरदों बिथाङा सिगां बुंदों सोरनिफ्राय बेखौ मोनथिदों जे आसामनि गभर्नरनिफ्राय मोनथिबाय आसामनि जिल्ला बेंगिरिफोरनिफ्रायसो मोनथिदों आरोखि बेखौहाय जे बिटिसिनि खामानिया जादोंना जायाखै बेखौ बिथाङा जेबो मोनथियाखैमोन आरोखि बिथाङा जेबो नटिस मोनाखैमोन दा खामानिया सोलिगासिनो दं जागासिनो दं खोन्दो जौगाखां दाफामफिननाया दा बे बेलायाव जोंनि बिटिसिआव गोहोम खोख्लैदों आरोखि जोंनि गुबुन गुबुन जिल्लाफ्राव जेरै मावदों बेबायदिनो मिस्टेक जादों आरोखि जोंनि जिल्लाफ्राव हाबसननानै खोन्दो दाफामफिननाय जादों आरोखि दा जोंनियाबो बबेबा हाबसननाय बेफोरबायदि जादों आरोखि दा बेफोरबायदि जानायनि बेलायावसो बेबायदि पस्ट हगारदों आरोखि बिश्व दैमारि साराहाय दा क्लियारिफिकेसना बेनो आरोखि